टेबर मुर हिमालय आफादनि बानजायनायाव सेथि मागो रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों। साननैनि हाबाफारिजों मागो दाननि 1 आरो 2 खालाराव बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय टेबर मुर गामिया टेबर मुर हिमालय आफादनि बानजायनायाव खुंगा 25थि मागो फोरबो एबा रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों। मख'नो गोनांदि फुंबिलि समनिफ्रायनो बानजाय आफादा दिनैनि गेवलां मेलनि थियारि खालामनायखौ नुनो मोननाय जायो। अदेबानि फुंबिलि समाव रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गं 25था गोथार बाथौनि फिरफिला बिरहोयो आरो आबहावा गोग्गो एबा रैखाथिनि थाखाय बिफां फुलि गायनाय बायदि बायदि हाबाफारिखौ मावफुङो। लोगोसे बे हाबाफारियाव मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै गेवलां मेलखौ बेखेवना होफैयो सालबारि जौसिन गेजेर फरायसालिनि आयदा फोरोंगिरि बिजित बसुमतारी बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि लक्ष्मीराम बसुमतारी बिथाङा। लोगोसेयैनो गाहाय आलासि बिथाङा बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै बर' माहारि थांना थानायाव बाथौ धोरोमनि गोनांथिनि सायाव गुवारै रायजोफोरजों सावरायनायखौ नुनो मोननाय जायो। जोङो दिनै टेबर मुर बे गामियाव बाथौ धोरोमजों लोब्बा लाखिनानै 1 मागो फोरबो फालिथायखौ 2002 मायथाइनि 1 मागो खालि गायसनजेनदोंमोन आरो बेबायदिनो फैयै फैयै दिनै 25थि बे 1 मागो फोरबो फालिथाया रुफाथि मायथाइयाव हाबबाय। दा बे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायाव दिनै जोङो बे ओनसोलनि गासै बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाखौ लानानै साननैनि हाबाफारिजों खुंनाय बे हाबाफारियाव दिनै गेवलां मेल खुंदों। दा बेनि गुबै नोजोरानो जाहैबाय जोङो गुबैयै आबादजों सोनारनानै रायजो जाबोनाय बर' माहारिया बे 1 मागो फोरबोआव जोङो बयबो गामिनि खौसेयै बाथौनि धोरोम खान्थिजों जोङो बोथिसे ज' जालायनाय आरो हारिमुखौ फोथांनानै लाखिनाय बे उद्देश्यजों गामिनि खौसेथि आरो बाथौखौ जोङो फोथांनानै लाखिनायनि नोजोरजों लोगोसे गामिनि जि थासारि आरो जोंनि गासैनिबो गाहामखौ लुबैनानै जोङो बे 1 मागो फोरबोखौ बोसोरफ्रोमबो फालिबाय थानाय जायो। गुबैयै बेहाय जोङो 1 मागो फोरबोआव जोङो निरामिस माबा जानाय जायो खौसेयै जोङो मा होनो बेहाय लावखार ओंखाम बे फोरबोखौ लाखिनो थाखाय बे नेमखान्थिखौ लाखिनो थाखाय जोङो खौसेयै बे हाबाफारिखौ लाबाय थायो बोसोरफ्रोमबो। थारैनो ओनसोलाव नोंथांमोना माबायदि एवारनेस बा सांग्रांथि लाबोनो जादों धोरोमनि सायाव? धोरोमनि सायाव जोङो गुबैयै जोंनि ओनसोलनि आरो गामिनि साननो गोरों सुबुंफोरा जोंनि बाथौ धोरोमखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जों मोनसे अर्गेनाइज महराव फोसाबथाय महराव लाबोनो थाखाय बे बाथौ थानसालिखौ गायसनजानाय जादोंमोन। नाथाय बे नङा जे जोंनि गामिया 2002 मायथाइनिफ्रायसो बाथौ धोरोमखौ फालिबोदों बे नङा। बेनि आगोलावबो जोंनि गामिनि आबै आबौमोना बाथौ धोरोमजोंनो गोदोनिफ्रायनो रायजो जाबोदों। नाथाय गोदोनि बाथौ धोरोमनि फालिनाय जि नेमखान्थि बे नेमखान्थिया जोङो बाथौ थानसालि गायसनजेननायनिफ्राय एसे फोसाबथाय महराव फैदों आरो बे फोसाबथाय महरनि बाथौ नेमखान्थिजोंनो दिनै जोंनि गामिखौ जोङो गोबां फोसाबथायाव लाबोनो हादों होननानै आङो सानो। मानोना जोंनि बर' गामिफोराव गोदो गोदायनि जि रिति निति जे बोलि होनाय दाउसा माबा माबि बे नेमखान्थिजों बाथौ धोरोमखौ फालिबोदोंमोन आरो लोगोसे आबादजों जिउ खुंनानै रायजो जाबोनाय बर' माहारियाव जौ बे सेरेब बे लोंनाय हुदाफोराबो गोबाङैनो दङमोन। नाथाय बाथौ थानसालि गायसननायनि उनावहाय जोंनि बयबो बाथौ धोरोमनि सोमोन्दै जि फोरोंथाइ होनाय बे फोरोंथाइ होनायजों गावबा गावनि सावस्रिनि सायाव सांग्रांथि फैदों आरो न'खर आरो गावनि गथ' गथायखौ फोरोंथाइ होनायाव सांग्रांथि जादों। बे लेखायै
जोंनि गामिया जोबोद आगोलनि रुजुनायाव मोनसे मोजां थासारियाव फैदों होननानै आङो सानो। जोङो देग्लाय रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय हिसाबै साननैनि हाबाफारि 15 आरो 16 खालारै दिनै गेवलां मेल बे साननैनि हाबाफारियाव जोङो गिबि 15 खालार खालि मैयानि दिनावहाय जोङो उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि आरो जोंनि रायजोनि बिमाफोर ओरैहाय बिथांमोननि बादायलायनाय खेला गेलेमु बे हाबाफारिखौ लादों आरो थुनलाइयारि बादायलायनाय उन्दै उन्दै गथ'साफोरनि कलेज लेभेलसिम खन्थाइ आवरायनाय आरो बेबायदिनो बाथ्रा दान्थेलायनाय बेबायदि हाबाफारि जोङो लादों। बेफोरनि नोजोरानो जाहैबाय जोंनि उन्दै उन्दै फरायफुनाय फरायसा बिथांमोनखौ जाहाथे जोंनि समाजनि फारसे सांग्रां जायो आरो लेखा फरायाव जाहाथे बिथांमोना गोसो होनो हायो बे फारसे नोजोर बोनानै आरो नुदों जोंनि गामि ओनसोलफ्राव उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफ्रा बेबायदि मिथिं आखारै बाथ्रा बुंनो माने एसे माबा मोनो आरो लाजिनाय मोनो। दा बेबायदि फोरबो खुंबाय थानायनिफ्राय जोंनि गामिनि जे उन्दै उन्दै प्राइमारि लेभेलनिफ्राय कलेज लेभेलसिम बिथांमोननि साहसखौ जोङो बाख्नायनांगोन आरो बिथांमोना स्पिकाराव बा बेबायदि मेल मिथिङाव बाथ्रा बुंनायनि रोंगौथिखौ जोंनि गामि ओनसोलनिफ्रायनो रुट लेभेलनिफ्रायनो मोनबोदों आरो बे लेखायैनो जोंनि ओनसोलफोराव बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनियानो जा बा बायदि बायदि कलेज लेभेलनि बेबायदि थुनलाइयारि बादायलायनायानो जा माने गोबां बेबायदि बान्थाबो मोनबोदों आरो माने फरायसुला फरायसुलिफोरा माने सोलोंथाइ बिथिङाव मोनसे कम्पिटिटिभ माइन्ड बेखौ होनो हादों होननानै आङो सानो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै सोरबा गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि बिथां लखिराम बसुमतारी बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै लिंहरदों। गाहाय आलासि बिथांजों लोगोसे फैफानो हादों जोङो लिंहरनानै लाबोदोंमोन लजित बसुमतारी लोगो गाहाय नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुम, दत्त खाख्लारि गाहाय नेहाथारि बिश्वनाथ जिल्ला लाइमोन आफाद, लोगोसे मेल बेखेवगिरि महरै जोंनि 63 नं साफागुरि समस्तिनि आगुनि बारग' MLA बिथां थानेस्वर बसुमतारी, लोगोसे जोंनि खामारदैसा कैलासपुरि बाथौ बियाबनि आफादगिरि नेहाथारि, लोगोसे गोदानै दाजानाय जोंनि थेबुर सेरफां बाथौ बियाबनि आफादगिरि नेहाथारि, लोगोसे बे ओनसोलनि गंफ्रोमबो गामिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बाथौ आर'ज हान्जा बिथांमोनखौ जोङो लिंहरनानै लाबोदों। जोंनि बे फोरबो फालिनायनि गुबै थांखियानो जाहैदों जे बर' माहारिखौ दुलाराय बुहुमाव सिनायथि होनायाव जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो जों जाहाथे एसेबाबो बिहोमा होनो हायो। बर' माहारि फोसाबनायाव जोंनि बाथौ धोरोमजों लानाय जि थांखिफोर बे थांखियाव जोङो एसेबाबो जोङो मदद होनो बे नोजोरजों जोंनि गामि ओनसोलनि बे परिबेसफोरखौ फोसाबनाय बा जौगाखांहोनाय बे नोजोरजों जोङो जोंनि बे बाथौ धोरोम फोरबो फालिथायजों लोगोसे बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों।